रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायफिननाय जाबाय। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों मैयानि आरो दिनैनि गोनां रादाबफोरखौ होनाय जागोन। दासान्दि आसामाव फ्राय 2,000निबो बांसिन मानसिफोरा कभिड-19 जों गाग्लोबजाबाय आरो आसामनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला आसामाव गासै 2,693 जाबाय। बेनिफ्राय हगारना होनाय अनजिमाया जाबाय गासै 665। बेनिफ्राय दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 2,021। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 7 जाबाय आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 7 जाबाय। गुबुन फारसेथिं जोंनि भारत हादरनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला भारतआव फ्राय 2 लाखनिबो बांसिन सुबुंफ्रा कभिड-19 जों गाग्लोबजाबाय। दा बे हिसाबै टटेल केसखौ नायोब्ला भारतआव 2,02,928 जाबाय। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 7,493 जाबाय आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 1,29,995 जाबाय। गुबुन फारसेथिं जों बुहुमनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला बुहुमाव दासिम 71,98,634 सुबुंफोरा कभिड-19 जों गाग्लोबजाबाय। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 4,08,734 जाबाय। बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया गासै 35,36,154 जाबाय। थांनाय 6 जुनाव मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय। दा बे मेट्रिक आनजादनि रिजाल्टनि फिथाइ महरै बर' बिजोंजों फरायनानै गासै 1,304 बर' फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन आरो थांनाय 2006निफ्राय 2020 मायथाइसिम जों जुदि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय अनजिमाफोरखौ नायोब्ला गोबां बांबोगासिनो दङ। बोसोरे बोसोरे जों बांबोनायखौ नुनो मोन्दों। 2006आव गासै 66 फरायसाफोराल'सो सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन आरो दासिम बेयो 1,304 जाहैबाय। फारसेथिं फरायसाफोरा मोननाय पार्सेन्टेजआबो बोसोरे बोसोरे बांबोनायखौ जों नुनो मोन्दों। थांनाय 2019आव फार्स्ट पजिशन बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखो जायगा आवग्रिनो हानाय फरायसानि मुङा रिजु बरगयारिमोन। बिथाङा 600नि मादाव 565 मार्क्स मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेज महरै नायोब्ला बिथाङा 94.16% मोननो हादों। गुबुन फारसेथिं बावैसो सिगाङाव थामहिनबा 6 जुनाव फोसावनाय बे मेट्रिकनि जुदि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखो आवग्रिनो हानाय फरायसानि मार्कखौ जुदि नायोब्ला बियो 600नि मादाव 533 मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेज महरै नायोब्ला बिथाङा 96.83% मोननो हादों। थामहिनबा बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरनि पार्सेन्टेजफोराबो बांबोनायखौ जों नुनो मोन्दों आरो टप 10आव थांनाय 2019आव टप 10आव थानाय मार्क्सखौ नायोब्ला जोङो 533 मोननाय नुदोंमोन। बेयो जाबाय 600नि मादाव 533 मोनदोंमोन आरो पार्सेन्टेजखौ जुदि नायोब्ला 88.83 आरो जों बावैसो फोसावनाय 2020 HSLCनि बर' बिजोंजों फरायनानै जिथि पजिशनखौ मोननो हानाय टटेल मार्क्सखौ नायोब्ला गासै 543 आरो पार्सेन्टेजखौ नायोब्ला 90.5 आरो बे रिपर्टनिफ्राय जों बेखौनो बुंनो हायो जे बर' बिजोंजों फरायनानैबो फरायसाफ्रा सानफा एबा थामहिनबा बोसोरे बोसोरे पार्सेन्टेजखौ जों इनक्रिज जानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो जायफोर फरायसाफोरा 2021 मायथाइयाव HSLC आनजादाव जिरायगोन बिथांमोना जाहाथे बेनिख्रुइ बांसिन पार्सेन्टेज एबा मार्क्स लानानै आसामनि टप 10आव जायगा मोनगोनखौ आसा खालामदों। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना लकडाउननि समाव थामहिनबा कभिड-19नि गाग्लोबजानाय समावबो साख्रि नागिरबाय थादों बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। दासान्दि आसाम पुलिसआ गासै कनस्टेबल, गार्ड्समेन आरो ग्रेड 3 बायदि साख्रिफोरनि थाखाय 451 पस्टनि साख्रिनि नटिस फोसावदों। दा बे हिसाबै गोसो गुदुं फरायसाफोरा एबा केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि लिंकआ गाबोननिफ्राय जागायगोन। गाबोन 10 जुननिफ्राय जागायगोन आरो बेयो जुन दाननि 30 खालारसिम जोबगोन आरो केन्डिडेटआ अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै अनलाइन खालामनाय लिंकखौ होखानाय दङ, बेयाव थांनानै बेनि फुल डिटेल्सखौ लानो हागोन आरो क्वालिफिकेसननि बेलायाव सासे केन्डिडेटआ 10 पास जाबानो जागोन होननानै नटिस फोसावदों। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थादों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। गाबोननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।